मानगोनां रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनायखौ सासे हरग्रोनाय थाबाय। दिनैनि नैबे डान्स कम्पिटिशनाव बाहागो लाफैनो हानाय मानगोनां बिथांमोनखौ थागथियारि जानानै थानो थाखाय आं गुरै खावलायबाय। लोगोसेनो मानगोनां रायजो राजा नायगिरि नोंथांमोना जोंनि बे गोजा साबस्क्राइब बाटनखौ थुनानै साबस्क्राइब खालामगोन होननानै आसा खालामबाय आरो जोबजासिम डान्स कम्पिटिशनखौ नायगोन होननानै मिजिंथिबाय। दायो जोङो डान्स कम्पिटिशनखौ जागायनोसै। सेथियाव दङ क'क्राझारनिफ्राय थाम्फै बसुमतारी। बिथांखौ मोसानो थाखाय गुरैयै खावलायनाय जाबाय। आखाइ नोंनि आखाइ हमना बेरायग्लांनो लुबैयो जिउनि रानि नोंखौ खालामनो अराय लुबैयो गोरबोनि। बिथांनि मोसानायखौ मोजां मोननानै उदालगुरि जिल्लानि सानै सिख्लाया आलु 2 केजि बान्था बावहरदों। बान्थाखौ लांफैनो थाखाय गुरै खावलायबाय। दायो मोसागोन बाक्सा डिस्ट्रिक्टनिफ्राय मिस्टार लिंलाब बसुमतारी। Mami Poco Pen, Mami Poco Pen, Mami Poco Pen, Mami Poco Pen. 2 kg Huggies Pen, 3 kg Huggies Pen, Mami Poco Pen, Mami Poco Pen, Mami Poco Pen, Mami Poco Pen. 4 kg Huggies Pen, 2.5 kg Huggies Pen, Mami Poco Pen, Mami Poco Pen. Mami Poco Pen, Mami Poco Pen. बिथांनि मोसानायखौ मोजां मोननानै क'क्राझार डिस्ट्रिक्टनि साथाम सिख्लाया अमा बेदर 5 केजि बान्था बावहरदों। बान्थाखौ लांफैनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। दायो मोसागोन मसुलपुरनिफ्राय ललिपप ग्रुप डान्स। बिथांमोननि मोसानायखौ मोजां मोननानै आमेरिकानि सानै सेंग्राया मागुर ना टिंसे बान्था बावहरदों। बे मागुर ना टिंसेखौ लांफायनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। दायो मोसागोन टंलानिफ्राय मिस्टार दावब' मोसाहारि। खावना लांबाय सना बोना लांबाय सना नोंनि गन्थं बिजौनि सबाय बिमाया खावना लांबाय सना। बिथांनि मोसानायखौ मोजां मोननानै चाइनानि सानै सेंग्राया खांख्राय बाल्थिंसे बान्था बावहरदों। बान्थाखौ लांफैनो थाखाय गुरैयै खावलायहरनाय जाबाय। दायो मोसागोन उदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्राय मिस्टार मान्दाब तेरकुटा दैमारिया। बायदिसिना खायदा खालामो गोसोआ माब्लानिफ्राय जाखो आं सानब्रेबायग्रा बायदिसिना खायदा खालामो गोसोआ माब्लानिफ्राय जाखो आं सानब्रेबायग्रा मेगना आंनि उन्दुनाय गैला नुजाफैयो नोंनि मिनिस्लुनाया। बिथांनि मोसानायखौ मोजां मोननानै बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिख्लाफ्रा माबा टिमिना बान्था बावहरदों। बे टिमिनाखौ लांफैनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। दायो मोसागोन गरेस्वरनिफ्राय मिस्टार एन्जर दैमारि। दङ आं नेनानै आंगोनिनो बे जिउनि लामाया बिखाया
गेंखानाय रावनिबो नङा नोंनि थाखायल' बिथांनि मोसानायखौ मोजां मोननानै बांलादेशनि सानै सिख्लाया नेवलाय माबा बान्था बाहरदों। बान्थाखौ लांफैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। दायो मोसागोन चिरां डिस्ट्रिक्टनिफ्राय दावखि सिलिं ग्रुप डेन्स। दिनैबो आंनि बायखोन गोसोआ नोंखौनो हास्थायो बावगारनो हाया नोंखौ जेब्लायबो नोंनि अनगा बोरै थांना थानो सना। दावखि सिलिं ग्रुप डेन्सनि मोसानायखौ मोजां मोननानै बाक्सा डिस्ट्रिक्टनि सानै सेंग्राया फान्थाव 3 केजि बान्था बाहरदों। बान्थाखौ थाबैनो लांफैनो थाखाय खावलायबाय। आरो दिनैनि डेन्स कम्पिटिशना एसेयावनो जोब्बाय। गोजोन्थों।